खालायखासिगौब्रा बे गोथौ जाबाय। मा नांगौ इदि आंदो गासो आथिंजों साजों सुजागोन नङाबा बे बायनाय बिफांखौ आंहा देनां जानो थाथोंसै जाहा बोराय बुरि नारें खमला बांसिन दंबावो नै देरबाय बेबो बेखौबो मोनजासिगोनानो ओमफ्राय आंनि बारिया guys, ini yang ini bagan pengkantan na gitu, misalnya nih gitu, minta mudah थायखासिगोन ini yang फांसे गायबाव ini बाव खमला बिफां ini वर्ल्ड नि मोनसे इनभारमेन्टेल डे नालाय 5 जुन गायबाय आंबो जाबोगासिनो आंना गय बिफाङा BMW बायनांगौ देनां गैया